नंगनुनाय सुकांत लाडुनि नंगनुनाय मुक्तधारा हंके त्रिपुरा चिनि हानि राजधानी वसे सिनिले मंसा सिनि मंसी करिनाय हंके बसत जाया गलायखा जायानो नुक्ते सातनि महल बस्कांगो थुम पाइलय गोमाजागै जेथाङै दंमानि जराबो तरनाय सराय रंखा आप्रनि जे आचाय सम निबिसिंग नभेम्बर जमादिया सरकनि आचाय सम बनि बाङैनो गथकते थुम पाइले गथक थांनाय जा थुम पाइले गोमाय थांनाय जा केलुंगो बर कताल कायसा स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन आफ्रो मास नालायखा बने बरे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नि बिसिंतै के बर सामख्लायै जोंनि बर ग्रुपनि गोबां मानथाय सौथाय गोमाय दंमानि नते किसादे कासर मानो जे गोमाय थांजानो ते किसादे फिरगै गिफिलि माफिनो सामनो बर चेंगलाय जाखा बरनि पॉलिटिकल लाइफ सोशल लाइफ अमत जतन सिबो बर एमएलए बंलांखा मिनिस्टार जालाय जाखा गोबां पॉलिटिकल अचिवमेंट बो खलायलांखा जोंनि बर ग्रुपनि बागै बनके आं दिनै सालिया তিনি যেটা সামানি কে শুধু বরং স্টুডেন্ট লিডার বা পলিটিক্যাল কাইসা পার্টির লিডার বা কাইসা এমএলএ কাইসা মিনিস্টার সিনি বরং সিনি মুংলিয়া বরং সিনি কম বরংনি যে সুইমুং লিটারেচার কম বরং লিটারেচারাवबो गोबां याक पाय गलाङै थांमानि दं তিনি যারা जोंनि बर' কক बर'नि स्टूडेंट যারা কক बर' साबजेक्ट ग्रेजुएशन खाय दंनाय जतन सिबो हाथाय राय कायसा बर'नि बुङो कायसा जे शर्ट स्टोरी हाथाय रायो बनि जे कक्तमा बर' चिनर কক बर' स्टूडेंट कयसान बनो सिनियाखै हंके जों बुङो फारथानि बनाय दि जों आगे पढ़ायला आंखे आफ्रो तो बांग्ला मीडियम स्कूल मांगनो आफ्रा सक इंग्लिश मीडियम स्कूल दंबो करै हंके बांग्ला मीडियम स्कूल लो बांग्ला लिटरेचर जेफ्रो पढ़ायलायबो आफ्रो बर'नि बुङो नगेन्द्र रवीन्द्र हंके खगेन्द्र रतिमोहन जत कगवाजैनि कैरेक्टर कगवाजै बुङो जों बर'नि गल्प छोट गल्प उपन्यास जों आरो जों मा पढ़ो हंके मानै नबर जेफ्रो कक बरक बाय जों लिटारेचर न सामावो कायसा के छोट गल्प चिकन कक्तमा बनि परे कल कक्तमा उपन्यास बनि परे नों तमा ड्रामा हमताय के नों इंग्लिश लिटारेचर दे बांग्ला लिटारेचर दे हिंदी लिटारेचर दे जत हमताय के खब जादों इनके बर गोबां कक बरक चिकन कक्तमा सुइलांखा कक्तांबो सुइलांखा कायसा ड्रामाबो सुइलांखा हाकर बिसिंनि ओंखारबायसो बिनि हाकर बिसिंनि ओंखारबायसो जे माने जों जे मोनाक मा दंमानि आरनि नखाबै पहरनि फाइसिं एजुकेशननि लामादै मॉडर्न साइंटिफिक एजुकेशन न सिनि बिसिङाव तबमानि बननो सावानि नायनानि हंके चिनि आइगेनि लाइगुमा चिनि परीक्षितनि चबारनोबो सुयानि बागै पारा गुरिबै अक्रा चाक्रा बाय कक सालाय चिनि परीक्षितनि चबानो दैबो कायसा बय सुइलांखा हंके जों केरांको तमारक सालायमानि आइगेनि सिमि बके बुकुक बाय नाइनियर खनावै बोसारक किसा मारका बनि बरेते किसा मारका के जनरेशन टू जनरेशन उनके कमाई पायो चिनि लाइगुमा हायखेन कमाव हंके जों जेफ्रो सुइना रोगो बय हिसाबै आफ्रम केबो तंगै पाय हायनि बागै चिनि बिसिंगो सुइलायानि सुइजाक न परेलायानि बनबो जों तैसा मासाक थालायनाय हंके जे साहित्य चर्चा बैनि कम्युनिटी चिनि साइकुसुक कम्युनिटी रो जतनि बिसिङनो जे लिटारेचर न तै सालायमोन लिटारेचर न सालायनि बागै जों मालायमोन हायनि बागै नो कम्युनिटी हल रो सना जागो हंके चिनि गामि रगो बुता कम ताइके कहां कम्युनिटी हल सना जागन चेंगला हा हंके हायकेनो कम्युनिटी हल नि प्रोग्राम रो बिसिं तैनो चिनि कमबो तैबो कुसुगो काराहि आं खाख्लायबो कुसुगो कानाहि खाख्लायमानि बायबो या कुसुगो ति साबानि बागै जों साममा खालायनाय हंके दिनै उद्बोधन खालायमानि उल जों दायतिनो
kok borok no tui kaisa literature seminar deung kaisa kok borok resang no tui program deung bote hai kaisa program bo taite no sengor khlai lai na hi ang kha khlaio jodi government ni torof theke hi angke sengchini kebang ma NGO ni torof theke pano o program no khlai lai ni bagai masak khlai lai angke sengor kok borok ni program khlai lai angke nirok to loger nai de kok borok ni program khaini nang de angke khlai lai nai daite no angke kok sanai te kebang ma ro tongmani ba kok log rolia angke kaisa jotona hambaya pare orono mathaka hambai